दानिनिफ्रायनो नोंखौ सोरबा लिरगासिनो दं। माथो सानबाय थादो बिसिनाव जना नोंलाय? ओइ लादुम आयु बिसिनि गोसा गाबज्रियो सिङाव फाग्ला सोंनाय बायदि बादावलायनाय। सिरि मोनाबालाय गाबज्रिबाय थागोननोखा। दानिनिफ्रायनो नोंखौ सोरबा लिरगासिनो दं। लामायाव नेबाय थादो। बबे लामायाव? जोंहा न'नि लामायाव दानिनिफ्रायनो नेगासिनो दं। र' थांसै बिदिब्ला। माथो बिबादिसो। मानोथो लामायाव गाबज्रिबाय थाखो? न' सिङाव हाबैबानो जायोमोन ना। आं बे उदै गिदिर देहाखौ लाना बोरै हाबैनो? मा उदै गिदिर जालाबायखो? मा उदै गिदिरसो होनदों? बे नोंनिनो गथ'। नुवाखै नामा उदै गिदिर जानायखौ? मा बे आंनि गथ'? आं नोंखौ गोसो थोनाया सानबेसे जादों? सप्तासेयानो जायाखै माथो। दसेनो उदै गिदिर जानांगौ जाबाय। आं नोंखौ माब्ला मा खालामलाबायनाय? मा बेयावनो उदै गिदिर जायो नामा? बेखौ जेबो मिथिया आंखौ हाबा लागोन नालाय बेखौल' बुं। बे आंनि गथ'आनो नङा। आं नोंखौ बोरै हाबा लानांगौ जाखो? आं बेफोरखौ जेबो मिथिया। आंखौ मानो गोसोथोनांगौ होनबा? नंगौ आं नोंखौ गोसोथोदों। बे नोंनि उदैखौ गोसोथोआखैमोन ना? दा उदै गिदिर जानायखाय सानफ्रोमबो आंखौल' फन खालामबाय थायो। आंखौल' नागिरबोदों। ओरैबा आंनिबो राव फैयामोन। आं नोंखौ जुलि लानो हाया। बे आंनि गथ' नङा। आं नोंखौ मोजां नुनानै गोसोथोदों बे थार। खिन्थु आं बे नोंनि उदै गिदिरखौ नुना मोजां मोनाखैमोन। आंथ' नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना आं हाबा जानाय हौवा गोनां होननानै। नोंसोरखौनो आंखौ मोजां नुनानै नों नङाबा थानो हाया, नोंखौ मोनाबा थैगोन बेबायदि बुंनानै आंखौ गार होननानै बुंनानै गारहोदोंमोन। मिथिनानैबो मोजां नुनानै गोसो थोनानै दा आंखौ उदै गिदिर नुनायखाय हाबसोखोमादों, नायनो बादों। आं बेखौ जेबो मिथिया। नों आंखौ मानो गारनानै नों आंखौ मानो गोसोथोनाय बेखौल' बुं आरो हाबा लागोन लाया दानो बुं। मा जागोन नोंदो? बे जाबाय नोंनि गोरोन्थि। नों हाबा जाखानानैनो हौवा थानानैनो मालाय सेंग्राजों मानो लाइन मारिनांगौ जाखो? आंजों मानो लाइन मारिनांगौ जाखो? आरो नों हाबा जानानै बे हौवाखौ गारनो हादोंब्ला आंखौबो नों हाबा जाबा आंखौबो गारखागोन। बेनिखायनो नों मा जायो जाया बेफोरखौ मिथिया। दिनैनिफ्राय आं नोंजों जेबो सोमोन्दो गैला। आं आरो नोंखौ जुलिबो लानो हाया। बे उदैयाव थानाय जिथु माल बे आंनिबो मालबो नङा। दिनैनिफ्राय